दिनै जों फालिदों बेहाय आंखौ सिमेन्ट दख'रा हिसाबै आंखौ लिंहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि जानानै बेहाय आङो बुंनो गोनां आङो जेबो दिनै जोंनि बर' समाजावहाय जेरै जोंनि दैदेनलांनांगौ दिनै जे सानथौ सानस्रि जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै बुंलांदोंमोन दा बिदिहाय जोङो गासैखौबो जों आबुं जाजोबाखै जोङो जोंनि समाज बिथिङावनो जा जों सोलोंथाइ बिथिङावनो नाय बा जोंनि राजखान्थि बिथिङावनो नाय जों गासैयावबो जों जौगानाय बायदि जों मोनाखै जोङो खौसेथि जानांगोन गासिबो खौसेथि जानानै जोंनि बर' समाजाव जेसेबांखिनि जोंनि खामानि मावनो गोनां दङ बे खामानि मावनो गोनांखौ जोङो आवगायलांनांगोन खौसेथिनो थानांगोन आरो बिदियैनो जोङो जोंनि समाजखौहाय जों मोजां खालामनो नाजागोन जोंनि मोन्थोरा जोंनि हिसाबै बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो गासैबो जेन आवगायलांनो हायो सोलोंथाइ बिथिङाव जेन मोजाङै मोजां आवगायलांनो हायो बेनि थाखाय जोङो हाबा मावलांगोन आरो जोंनि धेमाजि जिल्लायाव जेसेबांखिनि जोंनि बर' माहारिनि जेसेबांखिनि समस्याफोर दं बिथांमोनखौ जों मोजाङै मोजां मावलांगोन आरो दिनैनि गेजेरजों बे 33थि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि थैनाय सान बेखौहाय आङो गासैनिसिमबो खौसेथि आरो थामोनथाखौ लाखिगोन बेखौ बुंनानैनो आंनि माबाखौ फोजोबनोसै जोंनि लाइमोनफोरा आथिखालाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बाहागो लानायनि सोलायै निसा बेसाद लानाय बा गाज्रि आखु सोलोंनायाव जों बारायबोबाय थानाय नुदों बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? औ नंगौ दिनै जोङो नुनो मोनदों दिनै मर्डान जानांगौमोन नाथाय दिनै अल्ट्रा मर्डान जादों दिनैनि फरायसाफ्रा दिनै गावनि थांखियाव सहैयाखै बिसोरो थांखिखौ सानदों बिसोरो माबा मोनसे नाथाय गुबुन माबा सानलायलायनानै हाबाफारिफ्राव जेरै ड्राग्स लानाय आरो बायदिसिना मबाइल गेम्स गेलेनानै गावनि बायदिसिनाफोर हाबाफारियावसो बाहागो लानाय मोन्दों दा बिदि मावोब्लाथ' जोंनि समाजाव जोंना जौगानाय नङा मानो होनना बुङोबा दिनै जों फरायसा होनना बुङोबा बिसोर जाहैबाय जोंनि साफा सुबुं सम्पद दा बे सुबुं सम्पद हिसाबै बिसोरो जों सानदों जानो थाखाय नाथाय बिथांमोनासो नाथाय आनलेट जादों दिनैनि दिनावहाय दा बे समावहाय जोङो गासैबो कनसियास जानांगोन गारजेन हिसाबै समाजनि दैदेनगिरि हिसाबै फोरोंगिरि हिसाबै आरो बिमा बिफा हिसाबै गथ'नि बिमा बिफाफोरा गासैबो सांग्रां जानांगोन नङाब्ला दिनैनि समाव ओरैबायदि बादायलायनाय जुग दिनैनि समाव सोलोंथाइ गैयाबा जेबानो जाया दा दिनैनि समावनो 2021 मायथाइयावनो 21st सेन्सुरि बे 21st सेन्सुरियाव सोलोंथाइ गैयाबा जेबो जाया होनना मिथिखायो थेवब्लाबो माने जोंनि जि फरायसाफोर दं बिसोरो माने आनलेटआवसो थांगासिनो आङो बिथांमोनखौ मोजाङै सांग्राङै मोजाङै फरायलाङो आं बेखौ बिथांमोनखौ आं फोरमायहरो